खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी आरो आं बिबारसा बर' जों दायो दंफैयो हरिसिंगा बियाबनि सिङावहाय थानाय खैरोगुरि गामियावहाय जोंहा भबेन बर' आरो दुलुरानि बर'नि न'खरावहाय बिथांमोनानि न'खरनि सा सानजा सिला खनायावहाय थानाय सिजौ गुदियावहाय गोदानै बिथांमोना जोबोर समायनायै बाथौसालि बिथांमोना गायसनदों। बे बाथौसालि गायसननाया आबुं जानाय लोगो लोगोनो हालामनि रायजो राजाफोरखौ लानानै आरो बे हरिसिंगा आनसलिकनि बिबानगिरिफोरखौ लानानै बिथांमोना दिनै न'खरावहाय मोनसे हाबाफारि खुंदों आरो बेखेवनाय हाबाफारि खुंदों। बे बेखेवनाय हाबाफारियावहाय जोंहा नुजाथियो हरिसिंगा बियाबनि बोसोनगिरि जोंहा अलंबार बुरुबाहन स्वर्गियारि बिथाङा आलासि महरै दा जोङो बे हाबाफारियावहाय जों न'खरनि गारजेन भबेन बर' आरो दुलुरानि बर' बिथांमोननिसिम बाथौ बिबुंसारनिफ्राय गिबियावहायनो जोङो खुलुमनाय बावहरबाय। बेवहायनो आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। खुलुमबाय। आं गिबियावनो बाथौ बिबुंसारनि मावथि फारिया हान्जाखौ बरायग्रोबाय आरो बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। एक्सुवेलि आंहा सिगाङावनो मोनसे सिमां एबा मिजिं दंखायोमोन जे न'खराव बाथौ थानसालिखौ मोनसे बर' हारिनि गुदि धोरोम हिसाबै बाथौ गौथुमनि जोंनि मोनबा फ्लेगाव थानाय रंखौ होनानै आर'नाइ होनानै मोनसे न'खराव बाथौसालिखौ समायना साजायनानै दोननानै सिमां दंमोन आरो बे सिमाङा आंहा दिनै मोगथाङाव महर मोनबाय। बिनि थाखाय आं अबंलावरि आनान गसाइ बोराइ बाथौखौ गोबां रोजा साबायखर बावो जाहाथे इयुनाव बिदिनो आङो अराय सम साक्सेस जालांबाय थानो हायो। नोंथांनिसिम बेजों लोगोसेनो बिथांनिनो अनजालि बिसि बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ। बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायहरो। खुलुमबाय। आंनि मुङा दुलुरानि बर'। आं बाथौ बिबुंसारनिसिम खुलुमनाय थाबाय आरो गासै नायगिरिफोरखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय। साबायखर थाबाय आब'निसिम। दायो जोङो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोङो आदानिसिम दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै एबा हाबाफारियावहाय नोंथाङा सोरखौ लिंहरदों एबा नोंथाङा हाबाफारिनि जाफुंसारनायनि फारसे बुंनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। आदसा, बे हाबाफारियाव आङो दिनै जोंनिनो हरिसिंगा आनसलिकनि सिङाव थानाय खैरोगुरि गामिनि जोंनि गामि बे गासैबो गामिखौ लिंनाय मथे लैहोर फैनानै आंनि न'खराव बाथौ गायसननायाव हेफाजाब हैदों आरो आलासि महरै लिंहरनानै मोनदों हरिसिंगा बियाबनि मानाव गेदेर अलंबार बुब्रुबाहन सार बिथाङा फैनानै आंनि बे बाथौसालिखौ बेखेवना फैयो आरो बिथां फैनानै बेखेवनानै फैनायाव आंहा जोबोर गोजोननाय थाबाय। मानो होनोब्ला आं जाखौ साननानै दंमोन आफा इसोर बोराइ बाथौआ बेखौनो दिनै जाफुंहोनानै बेखेवहोबाय। बेनि थाखाय आङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिमबो अरायसम गोजोननाय बावहरबाय। आरोबाव बे समावहाय जोङो आदानिफ्राय मिन्थिनो लुबैयो दि नोंथाङा नोंथांनि जोबोर समायनायै बानायनाय बाथौसालि बे बाथौसालिनि जाय आर्ट जोबोर समायनायै रंगिना संगिनायै नोंथाङा बानायबाय बिनि आइडियाखौ बबेनिफ्राय मोननाय आरो ना सोरबाफोर सुबुरुन होनाय नामा? आरो बेबायदि बाथौसालि जुदि जोंनि नायगिरि बिथांमोनहा बानायनोब्ला बेसेबांसो रां खरसा खालामनानै थुलमुलै बानायनो हागोन बिनि सोमोन्दै आदाखौ बुंनो थाखाय गुरैयै खावलायबाय। बे कुइसनखौ सोंनायखौ मोजां मोनदों, गोजोनदों। आदसा, आंहा बियो सिगाङावनो टारगेट दंखायोमोन जे बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमखौ जाहाथे आंनि न'खराव बर'नि आर'नाइ होनानै समायना मोनसे साजायना दोननायनि सिमां दंखायोमोन। बेखौ लानानैनो आंनो गावनो रावबो खोन्थायालाबासिनो हारसिङैनो बेखौ सानखांनानै आं महर होदों मिस्ट्रिखौ लिंनानै आरो मिस्ट्रियाबो आंनि बुंनाय मथेनो खामानिखौ मावदों। बेबायदि
मिस्ट्रिनि नाजानायावबो आरो आंनि बे बुंबाय थानायाव बे एसेबांखिनि महरा दिनै मोगथाङाव महर मोनबाय आरो बे थानसालिखौ आबुङै मावफुंनायाव गासै मेक्सिमाम 3 लाखसो जादों टटेल बेसेखौनो बुंनानै आङो बिबुंसारनिसिम खुलुमनाय थाबाय। स' नोंथांमोना दायो मिन्थिनो मोनबाय दि बे रोखोमनि समायना मोनसे बाथौ मन्दप खालामनो थाखाय बेसेबां रांनि खरसा जायो। दायो आङो एसेखिनियावहाय आब'निफ्राय मिन्थिनो लुबैदों दि नोंथांनि न'खरनि सा सानजा सिला खनायावहाय जोबोर समायनायै बाथौ बिथाया जाफुंबाय आरो दिनैनि हाबाफारिया जोबोर मोजाङै मोजां जानानै थांबाय। स' नोंथांनि मोन्दांथिखौ सासे न'खरनि माइनाव हिसाबै नोंथांनि मोन्दांथिखौ जोङो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मिथिहोहरनो लुबैयो। आं मोजां मोनदों मानो होनबोला जोङो बे बाथौखौ सानैजोंनो रायज्लायनानै माला लानानै माला बनायनो हानानै माला बाथौ गायसनना लानो हागोन होननानै जोङो सानबाय थायोमोन। दा जोङो बाथौखौ लुफुंनानै जों बनायनानै कमप्लिट खालामनो हानायनि थाखाय जोंनि गोसो गोरबोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो गामिनि गासै रायजो राजाखौ लिंथुमनाय मथेनो जेरैनो बुंदों ओरैनो मोननायनि थाखाय आं गामिनि गासै रायजो राजाखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। आं गोजोननाय मोनदों इसोर फैनायनि थाखाय आरो जोंनि साननायफोरा जाफुंबाय होननानै आं आसा खालामदों आरो आं गोजोननाय मोनदों। बेखिनिसै आरो बिथां भबेन बर'नि जाय न'खरनि बाथौ बाथौसालि बे बाथौ बिथाखौ समायनायै साजायगिरि एबा आर्टिस्ट बिथाङा जोंजों लोगोसे दङ। जों एसेखिनियावहाय बिथां आर्टिस्टजों जोङो बाथौ बिबुंसारनिफ्राय मोगा मोगि लानो सानदों। एसेखिनियावहाय आङो बिथां आर्टिस्टखौ एबा साजायगिरि बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ गिबियावनो होजेननो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आंनि मुङा जाबाय महिराम बर', गामिया जाबाय उत्तर टेमाखाट। नोंथांनि आनसलिकआ कइरालि आइदर आनसलिक। स' बिथाङा जाहैबाय महिराम बर', बिथाङा आइदेवर आनसलिकनि। स' जोङो एसेखिनियावहाय नैबे बाथौ बिथानि जाय डिजाइन बे डिजाइना जोबोर समायनायै जादों। बिथांखौ बे डिजाइननि फारसे बिथाङा बे डिजाइनखौ बोरै रोंजेनखो आरो माब्रैहाय बे डिजाइनखौ बिथांमोना बेबायदि समायनायै लाबोनो हाखो एबा साजायनो हाखो बिनि फारसे गुवारै बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो आङो बे डिजाइनखौ आंनि गोसोजों एबा माखासे मबाइलावहा नुनानै गावनो रोङाब्लाबो जिखिनि हायो बेखौनो सोलोंनानै दाननानै दायो बेबायदि रोंगौथि जाहैबाय। लोगोसे आरो आङो बेखिनिखौनो बुंनो जे जोंहा जिखिनि कमिटि दं बा आंजों लोगोसे जिखिनि मिस्ट्रि दं बेखौबो आं ग्रुप दं बेखौबो आं बिदिनो फोरोंलांनो हमदोंसै दायो जाहाथे बिसोरबो रोंनानै थाथों। बेयावहाय जोङो नुनो मोनदों बाथौनि सोरगिदिं सिमाखौ वालावहाय आर'नाइजों जोबोर समायनायै साजायदों आरो मोनबा गाबनि जोंनि बाथौ धोरोमनि जाय नेरसोन फिरफिला बे फिरफिलानि गाबखौनो होनानै बिथांमोना मोनबा गाबजोंनो बाथौनि सोरगिदिं बे सिमाखौ ग्रिलखौ बिथांमोना साजायदों। बेजों लोगोसे जोङो नुनो मोनबावदों जोंनि बे बाथौ बिथा मण्डप बे मण्डपखौ आर'नाइजों जोबोर समायनायै साजायदों। स' बे डिजाइना जोबोर समायना जादों। नोंथाङा डिजाइनार हिसाबै माबाफोर मेसेज होनो गोनां दङब्ला एबा जुदि सोरबाफोर बाथौ सिबियारि बिथांमोनहा बेबायदि डिजाइनजों बाथौसालि गायसननो गोसो जादोंब्ला नोंथाङा जुदि लिंहरोब्ला थांबाय बायनो हागोन ना हाया एबा नोंथांखौ बोरैहाय मोननो हागोन बिनि फारसे बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। हागोन बोरै हागोन मबाइल कन्टेक्टजों लोगोसे सोरबा नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। लोगोसे आरो बिनिफ्राय आं बुंनो सानोदि सोरबाफोर जुदि नांगौब्ला बेबायदि डिजाइनखौ जोंजों लोगोसे कन्टेक्ट खालाम बेनो। नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि कन्टेक्ट नम्बरा जाबाय 8099728686। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ जोंनि बाथौ बिबुंसार चेनेलनि गेजेरजों होनाय जागोन। दा आङो नैबे डिजाइनखौ बानायनायावहाय ओरैनो थुलमुलै बेसेबांसो खरसा जानो हानाय जाहाथे नायगिरि रायजो राजा बिथांमोना बिनि फारसे मिन्थियो। दा बेयावहा खरसा जाहैबाय जोंनिया जाबाय हाजिरासोमोन नाथाय दायो मालिकआ थांदों 350 होननानै बुंदों आरो 350
लाख 50,000 3 लाख 50,000 नोंथांमोना जुदि बेफोरबायदि डिजाइननि बाथौ बिथा गायसननो सानोब्ला एबा बाथौसालि गायसननो सानोब्ला नोंथांमोना बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना सावरायनो हागोन। स' जोङो एसेखिनियावहायनो जोंनि डिजाइनार बिथांजों जाय मोगा-मोगि लानाय बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। स' बाथौ बिबुंसारावहाय केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी आरो आं बिबारसा बर'। स' बिथांनि मोगा-मोगिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। मिथिनाय बायदिब्ला भबेन बर'नि नैबे बाथौसालि जाय समायनायै बाथौसालि गायसनदों बे बाथौसालि गायसननायखौ हालामनि आरो खैरोगुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों, जोबोद गोजोनदों। जोङो एसेखिनियावहाय जोंनि हरिसिंगा बियाबनि आर'ज दैदेनगिरि आरो दिनैनि जाय हाबाफारि बे हाबाफारियावहाय आर'ज दैदेनलांनाय बिथां आर'ज दैदेनगिरि जोंनिनो आदा इमेस्वर बर' बिथांजों जोङो दसे मोगा-मोगि लानो सानदों। स' बाथौ बिबुंसारनिफ्राय जोङो बेखौ मिथिनो लुबैदों दि गामिनि सासे हिसाबै एबा हालामनि सासे हिसाबै नोंथाङा दिनैनि बे हाबाफारियावहाय नुजाथिनानै एबा हाबाफारिखौ सालायनानै आरो बिथांनि जाय समायना बाथौसालि बे बाथौसालिनि फारसे नोंथांनि मोन्दांथिया माबायदि? खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय। आसा खालामदों दिनैनि बे जोंनि मुस्रि भबेन बर' बिथांनि जिथु बाथौ बावसालि बेखेवनाय हाबाफारि बेयाव जों हरिसिंगा आनसलिकनि जोंहा मानगोनां बोसोनगिरि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि आसारि मानगोनां अलंबार बुरबान स्वर्गीया दिनैनि बे बाथौ जिथु मण्डप एबा बावसालि बेखेवनाय हाबाफारिखौ जोंनि गेजेराव मोजाङै बेखेवना होलांबाय। बे समाव आं बेखौनो रायजो राजानि गेजेराव गोग्गानाय आरो गोजोननाय मोन्दों। जोंनि खैरोगुरि गामियाव बिथाङानो सेथि हिसाबै जोंनि बे समायना गावनि बाथौ बावसालिखौ मोजाङै साबना हाबना खालामदों। हयथ' बिथाङा गावनि गोसो बायदियै न' बांखौ हयथ' साबना हाबना बिल्डिं लुनो हागौमोन, नाथाय बिथाङा बोराइ बाथौनि सेराव गोथौ फोथायथि लाखिनानै गावनि न' बांखौ लुग्राबानो जोंनि बे बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ बिथाङा सेथियावनो जोंनि गिबि सा सानजा खनायाव गिबियै जायगा आवग्रिहोग्रोदों। बिनि थाखाय जोङो खैरोगुरि गामिनि मानगोनां भबेन बर' आरो बिथांनि बिसि दुलुरानि बर'निसिम आं बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दा दङ जोंहा बिथांनि बाथौ दिननि बेनो जोंनि बिदिन्थि हिसाबै बिथाङा जि जोंनि बाथौ बावसालिखौ सिगाङै गायसनग्रोबाय। बिनिनो हिसाबै जों गामियाव गासै 25 न'खर दङ। बे 25 न'खरनि गेजेरावनो जोंहा सानैसो न'खरा आरो बेबायदि बाथौ बावसालि लुगासिनो बिथांनिखौ नुनानै दा हयथ' बे मास मोनसेनि गेजेराव आबुं जालांगोन। दा बेखौ आसा खालामदों। बेनि लोगोसे जोंहा गोबां गामियाव लुनो दङ। बेखौ लुलांनायनि माखासे जोंहा जि दङ बिथांनि बिदिन्थिखौ नुनानै हयथ' लुलांजोबगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। जोबोद साबायखर थाबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय इमेस्वर आदा बिथांनिसिमबो। गोजोन्थों।